Hi guys, welcome to my Bodo technical channel. जायफोर आंनि सब्सक्राइबार नोंथांमोनखौ खेबसेबाव वेलकाम आंनि बड' टेक्निकल चेनेलाव आरो जायफोरा गोदान दिनैसो आंनि चेनेल बड' टेक्निकल चेनेलखौ नायदों बिथांमोनखौ बरायबाय। आं बेबायदिनो बर'जों माने टेक्निकल एप्लिकेशन टेक्निकल भिडिअ माने बानायबाय थायो। जायफोरा माने गोदान बिथांमोनहा आंनि चेनेलखौ सब्सक्राइब आरो शेयार खालाम। दिनै आं मबाइलजों बोरै गावनि मबाइल रिचार्ज बा न'खरनि मबाइल रिचार्ज बा लोगोफोरनि मबाइल रिचार्ज खालामनानै बा टिभि रिचार्ज मबाइल आरो टिभि इलेक्ट्रिसिटि बिल बिदिनो गोबां दं बेबायदिनो बिल गेस बिल बेबायदि पेमेन्ट खालामनानै नोंथाङा मादि केशबेक मोननो हायो गावनि पकेट मानि बोरै रां खामायनो हायो बेनि सोमोन्दै आं दिनै बे मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दै सावरायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। दा जोंहा एप्लिकेशन गोबां दं बिदिनो फनपे पेटिएम इपिअन असम वालेट बेफोरबायदि गोबां एप्स दं। नाथाय मोनसे बेस्ट एप्लिकेशन जायखौ आं सालायबोबाय थादों बिराद मोजां केशबेक मोनो बे बांसिन मोनो माने ओंखायनो बे एप्लिकेशननि सोमोन्दै आं दिनै बुंगोन। दा नोंथाङा फार्स्टआव नोंथांनि प्ले स्ट'राव थां। प्ले स्ट'राव थांनानै बेवहाय नोंथाङा सार्च खालाम ट्रु बेलेन्स बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ इनस्टल खालाम। नोंथाङा डाउनलड खालामनानै इनस्टल खालाम। आंनियाव अलरेडि इनस्टल खालामनाय दंखायो। नोंथाङा डाउनलड खालामनानै इनस्टल खालाम। आंनाव दंखायो नालाय आं अपेन खालामनि। अपेन खालामब्ला इन्टारफेस बेबायदि नुजागोन हम पेजआ। बेबायदि नुजायोब्ला नोंथाङा बेवहाय फिचार्सखौ नुनो हागोन गिफ्ट कार्ड डिटिएच रिचार्ज। नोंथाङा जुदि डिटिएच रिचार्ज टिभिनि जुदि रिचार्ज खालामनो थाङोबा नोंथाङा नैयाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि इयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेवहाय मा एयारटेल डिजिटेल टिभि ना डिश टिभि ना सान डाइरेक्ट ना टाटा स्काई ना भिडिअकन जिखुनु मोनसे टाटा स्काईनि रिचार्ज बा टाटा स्काईआव ओरै क्लिक खालामबाय। क्लिक खालामनानै रेजिस्टार मबाइल नाम्बार बा बेनि आइडि नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बार नङाबा आइडि नाम्बार कनजुमार नाम्बार बेखौ बेवहाय लिरनांगोन। जेरै आइडि नाम्बार साप'ज नै 12197383006 क्लिक खालामबायना। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा प्रसिडआव थांनांगोन। प्रसिडआव थांबाय। प्रसिडआव थांखांनायनि उनाव नोंथाङा नैयाव एमाउन्टखौ लिरनांगोन। बेयाव बेसेबांनि रिचार्ज खालामनो नङाबा नैयाव प्लानखौ नायनो हायो। नै प्लान ओरैबायदि थायो। दा नोंथाङा बेवहाय डाइरेक्ट बे जुदि 200 टाकानि रिचार्ज खालामोबा नै 200 टाका रिचार्ज ओरै लिरबाय। लिरनानै प्रसिड थांबाय। प्रसिडआव थांनानै नाय 200 टाकायाव नोंथाङा केशबेक मोनगोन 6 टाका केशबेक नोंथाङा नोंथांनि फ्रि पइन्ट वालेटआव मा जागोन जमा जागोन आरो बेखौनो नोंथाङा आरो रिचार्ज खालामफिननो हागोन आरो। दा बेवहाय जमा जाबाय थायो। दा नैयाव पे खालामनाबानो पे जागोन। दा पे खालामनाबाय नै पे साप'ज पे खालामनाबायना दा नों फ्रि पइन्टआ जेथिया जमा जागोन ना फ्रि पइन्टआ नै आं रिचार्ज खालामबाय नालाय बेनिखाय खम जाना दङ। दा बियो थोनाय नङा ओंखायनो मा खालामनो हायो नोंथाङा नों डेबिट कार्ड थांबाय। डेबिट कार्डआव थांनानै मा नैयाव नोंथाङा नोंथांनि बेवहाय नोंथाङा डेबिट कार्ड थांबायथ' फार्स्ट टाइम नोंथाङा डेबिट कार्डखौ बेवहाय मा खालामनांगोन सेभ खालामना दोननांगोन। नोंथांनि डेबिट कार्ड एटिएम कार्ड जिथु एटिएम कार्ड थागोन नोंथाङा एसबिआइनि जा सेन्ट्रेल बेंकनियानो जा बा एक्सिस बेंकआनो जा एचडिएफसि बेंकआनो जा जिखुनु बेंकनि जिथु नोंनि एटिएम थागोन एटिएमआ नोंथांनो नांथारगोन। एटिएम थागोन ना बे एटिएमनि फार्स्टआव जिथु 16टा नाम्बार 16 नाम्बार बे नाम्बारखौ होनानै नोंथाङा बेवहाय सेभ खालामनांगोन। सेभ खालामनानै सिभिभि नाम्बार लास्ट उनथिंगोलै एटिएमनि उल्थाथिंगोलै सिभिभि नाम्बार थायो मोनथाम। बे मोनथाम नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय होनांगोन। जेरै ओरैबायदि होनांगोन। होखांनायनि उनाव पे खालामना होनांगोन। पे खालामनाय लोगो लोगोनो बियो नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बार बेंकनि जिथु रेजिस्टार मबाइल नाम्बार बेवहाय अटिपि मोनसे फैगोन। बे अटिपि नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय होनांगोन। होबानो रिचार्जआ साक्सेसफुल होननानै एसे प्रसेस जागोन। प्रसेस जानायनि उनाव नोंथांनियाव रिचार्जआ जायनो रिचार्ज होदो बेनियाव हाबहैगोन साक्सेसफुल खिथिगोन। होमबानो नोंथांना साक्सेसफुल जाहैबाय आरो केशबेकआ नोंथांनो फैबाय। बे रखम खालामनो हायो। आरो नोंथाङा नोंथांनि एटिएमनिफ्राय वालेटआवबो सोना लानो हायो नोंथाङा बेफोरबायदि। दा नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै एसे गावबा नायबानो गम मोनगोन आरो आंनियाव अलरेडि खालामनानै दङ। आरो साप'ज नोंथाङा इलेक्ट्रिसिटि कारेन्ट बिल होनो नागिरदों नै इलेक्ट्रिसिटियाव थां। इलेक्ट्रिसिटियाव थांनानै नोंथाङा जोंनि आसाम पावार डिस्ट्रिबिउसन नङाबा एपिडिसिएल नैयाव थांबाय। नैयाव ओरै थांनानै कनजुमारखौ लिरना होबानो जाबाय। जिहेतु कनजुमार आइडि बेखौ लिरना होबानो जाबाय। कनजुमार आइडि एरखम लिरबाय। लिरनानै प्रसिडआव थांबाय। ओरै प्रसिडआव थांबा बिथांनि डिटेल्सआ फैगोन। नै सोरनि नामाव दङ बियो गलम्बर टप
बेनो पेएबल एमाउन्ट 555 जाना दङ बिला हा बेखौ प्रसिड खालामनाबानो ओमफ्राय प्रसिड खालामबानो बे आरो बेयाव नोंथांनि एटिएमआवबो थांगोन ओमफ्राय नोंथांनि सिबिबि एटिएमनि सिबिबि नाम्बारखौ होबानो बेवहाय प्रसिड खालामबानो अट'मेटिकलि नोंथांनि एकाउन्टनिफ्राय दानलांगोन आरो नोंथाङा अट' केसबेक मोनगोन आरो नों कास्टमारनिफ्राय लाबानो जाबाय बेबायदि गोबाङा बेबायदिनो रिचार्ज खालामनानै गावनि पकेट मानि रां आरजिनो हायो दा आनलिमिटेड रिचार्ज सोयोबा एसे बारा फैयो जेनेबा नै सापस नैयाव मबाइल रिचार्ज मेन मबाइल रिचार्जखौ नोंथाङा नैयाव लिरबाय लिरनानै नोंथाङा कन्टेक्टआवनो बिनि नामा दंखायो बा रिचार्ज नाम दंखायो होमबाना नों बेयाव बेनिफ्राय दिखांनो हागोन आरो जुदि बिथाङा गोदान रिचार्ज खालामनो नागिरदों हा सोरबा मानसिया गोदान मानसि नोंथांनियाव कन्टेक्ट लिस्टआव गैया अब्लाना नोंथाङा नाम्बार डायल खालामना होबानो जाबाय बिनि नाम्बारखौ सापस आं दाइनि सेरबाय आरो आङो रोखोमनि सेरबाय आरो सेरबा मा जागोन सेरनानै नोंथाङा बेनि प्लानखौ नायनो हायो अल प्लान्स बेफोरबायदि नै अल प्लान्स बेफोरबायदि नायनो हायो अल प्लानखौ सापस बिखौ नोङो मा 399 सोगोन आरो बेयो नै 399 हा 399 आव नाय 399 रिचार्ज सोयोबा नोंथांनियाव बेसेबां केसबेक फैगोन 11.97 11 थाखा नोंथाङा अट' केसबेक मोनगोन नोंथांनि फ्रि वालेटआव फैगोन माबायाव जितु नोंथांनि बे फ्रि पइन्टआव एड जागोन बे फैसाया फ्रि पइन्टआव एड जाबा बेखौनो आरो नोंथाङा नेक्स्ट बाराव रिचार्ज खालामनो हागोन बेबायदि आरो दा नोंथाङा बेवहाय बिदिनो सालायबाय थानानै नोंथाङा मा खालामनो हायो नै गेसनिबो माबा खालामनो हायो गेसबो बुकिं खालामनो हायो इन्सुरेन्स खालामनो हायो ट्रेन टिकेट बानायनो हायो नै ट्रेन टिकेटबो बानायनो हायो नोंथाङा जास्ट बेखौ एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लाखांनायनि उनाव बेवहाय नोंथाङा गोबां बेबायदि फांसन फैयोब्ला नोंथाङा बेवहाय मोनसे नायबानो जाबाय बेयाव स' खालामनो हायो मबाइलबो नोंथाङा अर्डार खालामनो हायो बायनो हायो बेबायदिनो गिफ्ट कार्ड दङ आरो बेवहाय इन्स्टेन्ट केस होनाय मोनसे दङ इन्स्टेन्ट केस बेखौ नोंथाङा उनाव बुजिगोन बे मा बुस्थु माने नोंथाङा सापस नोंथांनि आखायाव एसे रां नांगौ गोनां जादों नोंथांनो माने आर्जेन्टलि दिनै बा एसे आरो एमाउन्ट बुरजा नङा फार्स्टआव नोंथांनो खम मोनगोन निउ इन्स्टेन्ट केसआव थांबा नोंथाङा इन्स्टेन्ट केस मोनगोन 500निफ्राय लानानै बेसेबां 500निफ्राय लानानै 40,000 लागि मोनो नाथाय नोंथाङा फार्स्ट टाइम नोंथाङा 500खौ मोनग्रोगोन नोंथाङा 500 बेयाव मा दाहार लानो हाथ'गोन आरो इन्स्टेन्ट केस बेबायदि दाहार लाथ'नो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथाङा बेवहाय आधार कार्डखौ लिंक खालामनांगोन बेवहाय आधार कार्डखौ नोंथाङा होनांगोन आधार कार्ड बा पान कार्ड बेबायदि होनांगोन इन्स्टेन्ट केस आरो निउ पार्सनेल लनबो दङ बेफोरबायदि मोजां माबा दङ बेबायदिनो नोंथाङा खालामनो हागोन दा बेबायदिनो नोंथाङा जुदि जायनो रिचार्ज खालामबाय बे रिचार्ज खालामनायाव नोंथाङा साक्सेस जादोंना जायाखै नै साक्सेस जाबा अर्डार हिस्ट्रियाव थांबा नै नाय साक्सेस खिथिगोन नै 49 आरो जायनिया साक्सेस जायाखै नै फेलार बेबायदि खिथिगोन होमबानिया बे कास्टमारा नोंखौ सोंनो आंनिया रिचार्ज हाबाखै माथो होमबाना बेयाव चेक खालामबानो जाबाय अर्डार हिस्ट्रियाव जुदि हाबाखै होमबा फेलार नंमारगौ फेलार बे बानिया नोंनियाव फैफिनगोन बेयो नेटवर्कनि थाखाय जायो खायसे नेटवर्क स्ल' जायोबा नोंथाङा रिचार्जखौ एसे सोनाङा माने जुदि नेटवर्कखौ स्ल'बा इन्टारनेट स्ल'बा रिचार्ज नों सोयोबा नैफोरबायदि फेलार जायोबा नोंथाङा नोंथांनि जायनो रिचार्ज होयो बेनियाव हाबहैनाय नङा होमब्लाना नोंथांनियाव मानि अट' क्रेडिट जाफैगोन आरो बेबायदि जाना फैयो दा बेफोरबायदि नोंथाङा एप्लिकेसनखौ इउज खालामबानो अट'मेटिकलि गावबा गाव आइडिया फैलांगोन मिथिगोन दा बेनो नैबे एप्सआ बिराद मोजां आरो बेनि अनगायैबो नोंहा फनपे पेटिएम दङ बेफोराव मोजांद्राय नङा नैबेबा साबसिन आरो आंनिबा दा बेनो बेवहाय गोबां फिचार्स दङ नोंथाङा गावबा गाव एसे नायना लाबानो जाबाय दा आरो बेवहाय नोंथांहा रिचार्ज खालामनानै बेबायदिनो रां खामायनो हागोन गावनि पकेट मानि नोंथाङा आनलिमिटेड सोयोब्ला बांसिन अट' केसबेक फैगोन आरो दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट बाराव आङो आरो बेबायदिनो मोजां भिडिअ लाना फैगोन ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालाम थेंक इउ